नै जाबाय जोंना ब्रेकफास्ट रेडि बाबानि थाखाय गाइखेर आंनि थाखाय सा आङो दहाय गोलैनाया जा सागासिनो ओमफ्राय आखायानो बुलायना थाबाय नै गोसोम जाना थाबाय नुवाखै आरो मबाइलाव एकदमबारे हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ना लोगोफोर अखायानो अखा फुंनिफ्रायनो अखा हागासिनो दिनै अखायानो गारनो रोंला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौ बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नै लोगोफोर आङो फुंनि ब्रेकफास्टनि थाखाय रुटि बानायनो नागिरदों बाबानि थाखाय बाबाया गोरान रुटिसो जायो आरो ओमफ्राय आङो बेखौ पुरि बानायगोन आङो गोरान रुटि जानो मोजां मोना बेनिखायनो आंनि थाखाय पुरि बानायगोन आरो ओमफ्राय बिस्रा बिफा फिसा गोरान रुटि जागोन आङो गोरान रुटि जानो बायो बेनिखायनो आङो पुरि गांनैसो बानायनोसै आरो आंनि थाखाय पुरियाबो मोजाङै बुवासै सामलायलांबायसो बाबाया घि होनायखौबो जानो नागिरा आं घि होनानै बानायनो नागिरो ओमफ्राय घि होनायखौबो जाया आरो गोरान गोरानसो जायो मा नै गांसेया जा आराम बुबाय बिदि बुबासो जानो मोजां मोनो स्रेम स्रेमनो आरामनो नै जाबाय जोंना ब्रेकफास्ट रेडि बाबानि थाखाय गाइखेर आंनि थाखाय सा बाबा फैद' ओमफ्राय पुरियानो माबाजोबलायबाय आंना सेमलायबाय अखा हागासिनो लोगोफोर नै अखायानो हागानो रोंला हाबाथाय हाबाय थायो बेबायदि अखा बोथोराव गरम गरम रुटि गरम गरम पुरि साजों जानो मोजां जायो आरो मैयाबो जाबाय दासान्दि जागासिनो जे बाबा स्कुल गैयाना शुक्रबारै दंमोन सुनिबार रबिबार बाथाय स्कुल गैयाबाथाय जायो आरो बेबायदिनो ओमफ्राय गाबोन समबार गाबोन लास्ट एग्जाम आयु आसार जानोसै बिहा सामसलाय थां मानसि गेदेर बायदि आसारजों जालायसिगोन आरो आसारानो फानलु गोसा जादों ओमफ्राय आं बेनो फानलु होयो बानायनो नागिरदों बानायनाय जायासै जोबजोब्बाय नै बाबायानो बांसिन जायो आसारखौ आं जानोनो बारा मोजां मोना लाबो सामस लेके आओ जल्दी ओरैनोबा ओंख्रिनि फानलुखौ ओंख्रि आलौनायखौबा जानो हाया बियो ओमफ्राय आसारनिखौबा जायो आरो मा सैतानखा मानसियानो ओमफ्राय चिप्सफोरखौबा आलौ गोसाबाबो जागोन बियो ओंख्रिनिखौबा आलाय थिखौनो आलौवो बदमाश लड़का बदमाशी है बहुत आखायावबो नायलाय मा फुनना लाजोबदों कालारखौनो नेल पलिश बायदि फुनना लाजोबबाय जानोसै लोगोफोर जों जाबाय थानायखौ देखायबाय थाथ'ला ओइ लंथं अखायाव दुगैदों लोगोफोर आङो नै अखा हाबाय
ओंखाम जानोसै जोंहा दा नै दालि ओमफ्राय लाव बिजौ भाजा आया दालि जायानो Nói yêu dễ nó nhậu yêu dễ từ Handu borok pi giá đi napsa cái gì ra Alo Ọखा हागासिनो लोगोफोर दिनै जों बाथौफुरि जोंनि गुवाहाटी बाथौफुरि बर' हाई स्कुलाव मिटिं दंमोन आरो ओमफ्राय बेयाव थांनो नागिरदोंमोन जोङो ओमफ्राय थांनायानो जायासै अखा हानायखायनो मा दाख्लैनिफ्रायनो थांनो सानबाय थादोंमोन आङो अखायानो डिस्टार्ब खालामबाय अखायानो हागासिनो दिनै सानसे नङाब्ला मा होनो फुं टाइमाव हायो ओमफ्राय 12टा 1टासोनिफ्राय सान्दुं दुंमोन दिनै सान्दुङानो दुङासै थांनायानो जायासै आफसोस थाबाय आङो बिराद थांनो गोसोमोन आरो ओमफ्राय आयाबो थांबाय बाबाया उन्दुबाय ओमफ्राय आंबो ओरैनो गोलांदोंमोन उथिफिनबाय मा होनो आङो दहाय अखायाव दुगैनाया गोलैदों आरो जा बोरैबा गाज्रि गोलैखादों सानानै दंजोबो नै बेयावबो नांदों जा सानानै दङ नै सादों ओमफ्राय बेखैबो नांदों आखाइ फारनैखैबो नांदों ओरैबायदि सादोंना ओमफ्राय गोलैनायखौ नुवासै आरो मबाइला सायावसो दंमोन नालाय बाल्थिङाव आथिङा नांनानै गोलैदों दा गोबावनि उनाव दिनैसो अखायाव दुगैनो मोनबाय आरो नङाबा अखाया मोजांखौनो हाखाया ओरैनो दसेल' हायो ओमफ्राय दिनैसो एसे मोजाङै हादों आरो ओमफ्राय गाहायावबो थांनो सानदोंमोन आंनाव भिडिअ मोनसे मैया ब्लग बानायनाय मोनसे दंमोन दिनै रबिबार मैया सुनिबारनि मोनसे दंमोन आरो ओमफ्राय बेखौ आपल'ड खालामनानै थांनो सानदों ओमफ्राय दा माबायानो जाबाय 4:30 जासिगोन नायनोसै दा अखाया एसे जाबा थांनाय जानो जाया मोनाबाय लोगोफोर आङो दहाय गोलैनाया जा सागासिनो ओमफ्राय आखायानो बुलायना थाबाय नै गोसोम जाना थाबाय नुवाखै आरो मबाइलाव बेखैनायाबो बिराद सानानै दङ आं मैया मेक्सि गोदान लाबोनायखौ गानबाय आरो लोगोफोर दिनै मोजांथार जादों गाननो मोजांथार मोनदों आरो गाननो एकदमबारे गुड इभिनिं लोगोफोर आङो भिडिअखौ फोजोबनो बावगारदोंमोन लोगोफोर बेनिखायनो भिडिअ बानायनाय जाबाय दा मोनाबाय दिनैनि भिडिअखौ होमबा बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर नोंथांमोना प्लिज आंखौ सापर्ट खालामदो आंना साबस्क्राइबारानो बारिया लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालामदो बयबो अननानै ओमफ्राय आंना भिउसआनो फैया भिडिअफोरखौ नायानो रावबो ओमफ्राय बोरैबा मोनो बानायनो बालायलाङो आरो बिदिबा ओमफ्राय
प्लिज अननानै आरो नायनोबो माबोरै ना ब्लग मोजांबासो बयबो नायनो मोजां मोनगोन ब्लग मोजां होनो हाया नालाय बेनिखायनो नाया नाजागोन बिदिनो मोजांनि सायाव मोजां खालामनो प्लिज नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामदो बयबो होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जोंहा बाबायाबो लेखा फरायगासिनो गाबोन लास्ट एग्जाम समबार होमबा आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय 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 Bye bye. बाय बाय